जाबाय लोगोफोर ना खर' ओमफ्रायो दालि जहल ना खर' आरो नाया फ्रेगा मोननैमोन दा जाजोब्बाय नोंथांमोना मोनसे खोथा फोरमायनो सानदों आङो माने नोंथांमोना जे आंनि सुंदर बिमाखौहाय माबोरै मोजां मोनलाया माया लाभ स्ट'रिखौ नोंथांमोना गोबां सोङोना दिनै आं बे भिडिअनि गेजेराव बुंगोन आरो जेब्ला आङो माने क'क्राझाराव नोंथांमोनाथ' मिथिखायो क'क्राझाराव आं बिराद पाब्लिकेसन आरो पार्कफोर भिडिअ बानायोमोन नोंथांमोना मिथिखायो आं उन्दैनिफ्रायनो क'क्राझाराव बानायदों आरो ना बिराद पाब्लिकेसन बायदिसिना बानायदों ओमफ्राय बेनि उनाव बानायनानै ओरैबायदि नोंथांमोनाबो नुखादों भिडिअआवहाय ओमफ्राय जेब्ला आंनाथ' हिन्जाव सुन्दरिया शिलंआव फरायोमोन होमबा शिलंआव फरायनायाव बिराद गुफुरमोन बियो जेब्ला बियो क'क्राझाराव फैयो ट्रेनजोंहाय होमबा ट्रेनजों फैनानै बियो आंनि बारनायखौ नुबाय आरो बियो माने नुबाय ओमफ्राय सासे लोगो दंबायोमोन आरो बेना ओमफ्राय नुनानै आसरित मोनबाय आरो बे आंखौ नुनानै जेनेबा शिलंआव फरायनाय मानसियाथ' बिदि नुफेराखैमोन ना जेनेबा बिदि बारथिंनाय मानाय नुबाय आसरित मोनबाय आरो जेनेबा सोमोनांबाय आरो जेनेबा गोसोआव नांबाय आरो जेनेबा एकदमबारे आंखौ नायबाय बिरादनो माने नुफेरै मानसिमोन नालाय ओमफ्राय आंबो नायबाय आरो बिरादनो आयौ बिदि जाखो मोनलायबाय आङो माने शिलंआव फरायग्रा गुफुर गावदांदां आथिं आखाइ मद' मद' एकदमबारे सेरे मोजां सुन्दरि जायो नालाय आंबो आसुर मोनबाय आरो आयौ होननानै हाब फसायखोना माखो आंखौ गोसोथोखोना माखो आं सानबाय आरो बिदि दाना उनावहाय बिदिनो आंथ' बानायलांनानै बिदिनो लासैनो गोसोथोलांनाय बायदि जाबाय आरो माने नुलाय दा नुलाय आं क'क्राझाराव दैलि थांबाय थायोलाय साइकेलजों बावनो जेनेबा आंखौ जाम्बा सिथायबाबो मोजां मोनलायनाय हायना नांनाय बायदि जाबाय आरो आं जेनेबा बिदि लेभेल गिदिर एसे गोरों मानसियाथ' जेनेबा जाम्बासिनखौ मोजां मोनो नालाय बेनिखायनो मोजां मोनलांबाय आरो आंखौहाय एकदम अननाय हानाय माबानाय जालांबाय आरो क'क्राझाराव थांबाबो आंखौ जेनेबा थाइसे थाइनै सहाय फैसा थाइसे थाइनै हरोमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय मोजां मोनलायबाय लोगो मोनलायबाय बेनिफ्रायनो दिनैसिम बिदि जालांबाय आरो लोगोफोर बिदि जादों माने ओरैबायदि ओमफ्राय आरो आंनाथ' हिन्जावा लोगोफोर खेला दुला होनबाथाय बिराद मोजां मोनखायो बिदि बारलु बाला खेला दुला आरो बिराद मोजां मोनो आरो माने गाहाबोथ' खेला दुला स्पर्टसमेन बायदि मोनसे मेडेलफोर मेरला दं मोनबोदों नालाय मोसानाय बायदिसिना मोनसे स्कुल कलेजफ्राव आरो बेबादि जादों आरो दा लोगोफोर लाइफआवहाय ओरैबायदि आं क'क्राझारावहाय ओरैबायदि जेब्ला आं गोबां भिडिअ बानायोमोन क'क्राझार आंनि फेभरेटलै लोगोफोर भिडिअ बानायनायाव आरो बेनिफ्रायनो आंना माने सुन्दरि बिमाया बेनिफ्रायनो मोजां मोनबोदों आरो ना होमबा बे समाव आङो बिदावमोन माबामोन केमेराया बेमोन आरो साइकेलफोरजों थांनानै 10 फैसा थाबाबो आं खर' भिडिअ बानायहैयोमोन बेनिफ्रायनो आंखौ जेनेबा जाम्बा स्टाइल महर साइज गैयाबाबो माने हायना नांनाय बायदि जादों आरो माने खाफालावनो लिरनाया दं नालाय ओंखायनो बिदि जालांबाय आरो बेबायदि जालांदों आरो सासे इंलिस मिडियाम फरायग्रा शिलंआव फरायग्रा मानसिया माने बेफोरबायदि मोजां मोननाय माने आंखौहाय टेलेन्टनि थाखाय जेनेबा जाम्बा स्टाइलबाबो माने बेफोरबायदि जादों आरो माने हायना मेलेमाव नांदों आरो माने शिलंआवथ' नों बिदि नुलाबायाना हस्टेलाव थानाय मानसियाथ' बिदि नोङो मानसिफोरखौ नुलाबाया आरो क'क्राझाराव बिदियानो गैखायामोन बिदि मानसियानो गैखाया दा आंखौ नुनानै आसरित मोननाय बेफोरबायदि जेनेबा सारा दुनियावबो बिदि गैखाया नालाय जेनेबा जोंनि बर'आवहाय माने आसरित मोनबाय आरो बेनि गोसो सेन्टिमेन्ट्सआव ओमफ्राय बेनिफ्रायनो आंखौ ओरैबायदि मोजां मोनलांनाय जालांबाय आरो